Hello friends, Bodo Bodo Info official YouTube channel RPF the Constable SI ni selection process eba exam a bobiyaw jagan bini latest update labodों and benifray नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया फरायनाय बैसोनि सायाव डिटेल्स को लाबोदों एप्लाइ ऑप्शन मोनदों बेयाव क्लिक खालामबानो एप्लाइ मोनगोन नाथाय एप्लाइ प्रोसेस भिडिअ फैखाबाय नोंथांमोना नायनो दाबाव चेक खालाम डिसक्रिप्शनाव दङ भिडिअ लिंकआ नायनानै नोंथांमोना स्टेप बाय स्टेप खालामबानो जाबाय एग्जाम फीसआ मोनसे पोस्टआव 250 मोननै खालामबा 500 पेमेन्ट दाननांगोन लास्ट डेटआ 14 मे दा फार्स्टनिया बे जाबाय एसआई सेकेन्डआ जाबाय जिडि जेराव अफिशियेल नोटिस नायनो गोसो दङ बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना नायनो हागोन दा जों फार्स्टआव जों एसआई को नायगोन मानोना जिडि को जों नायखांखाबाय जिडिआव 10 पास मिनिमाम एन्ड एसआईआव नोंथांमोना डिग्री पास जुदि सोरबाफोर डिग्री पास एचएस पास दङबा जिडिआव नोंथांमोना खालामबावनो हागोन गोसो दङब्ला नाथाय नोंथांमोना एक्सट्रा एप्लाइ खालामनांगोन बा पेमेन्टखौ नोंथांमोना दाननांगोन दा एसआईआव मिनिमाम 20 इयर्स मैक्सिमाम 28 जोंनि एसटीआ 33 इयर्ससिम बे पोस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन दा सेलेरिया 35,000 निफ्राय जागायगोन जोबोर मोजां बेनिफ्राय भेकेन्सिया अल इन्डिया जागोन एसटी वाइसआवहाय नोंथांमोननि काट अफ थांगोन नोंथांमोना जायफ्रा 18 निफ्राय 33 जाबाय बे पोस्टआव नोंथांमोना गोसो दङबा एसआईआव एप्लाइखौ खालामनो हागोन आरपीएफ मावनो हागोन दा बे साख्रियाव फार्स्टआव एग्जाम जागोन अनलाइन एग्जाम जागोन बेखायनो 1/3 नेगेटिभ मार्किं दङ बेनिफ्राय मोनथाम रं जाबा -1 थांगोन बेनिफ्राय एग्जामा 120 मार्क्सनि जागोन मोनसे हाबानो 1 मोनगोन 90 मिनिट्स नोंथांमोना टाइम मोनगोन अके आरो बे एग्जामनि डेट होथ'वाखै आरो बे एग्जामा बबेयाव जागोन होनोबा नटिसना गुवाहाटीयाव जायोमोन आरो सिगांबो जादोंमोन बेखायनो नोंथांमोना गुवाहाटीयाव एग्जामखौ हैनांगोन अनलाइन हिसाबै आरो बे एग्जाम लेंगुवेजआ नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना इंलिश आरो हिन्दीजों एग्जामखौ होनांगोन गुवाहाटीयाव थांनानै स' बेनिफ्राय जोंना बर' गैया एसामिसजों हागोन नाथाय जोंना इंलिश एबा हिन्दीजों नोंथांमोना एग्जामखौहाय अनलाइनखौ होनांगोन स' बे एग्जाम डेट ओंखारबा नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोनगोन बड' इनफो इउटुब चेनेलाव जेब्ला एग्जाम जोबगोन अब्लाथाय फिजिकेल टेस्ट जागोन अके जेब्ला CBT एग्जाम जागोन अब्लाथाय पास जाबाथाय फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय MT एबा मेडिकेल टेस्ट दङ स' मेडिकेल टेस्टआ सिम्पल जायो जेरैहाय आसाम पुलिसाव लायो बेखौनो लागोन SSCआव जेरै लायो बेखौनो लागोन दा बैसोआ नोंथांमोना मिथिखाबाय जे बैसोआ ओरैबायदि नोंथांमोननिया जोंनि एसटीआ सबसे फिसासिन बैसो एबा उन्दैसिन बैसो जाबाय नोंथांमोननिया 2004 दङबा 1 जुलाइनिफ्राय हागोन एन्ड जोंना बेनिफ्राय ST एसआव नायोबा देरसिना जाबाय 2 जुलाइ 1991 निफ्राय नोंथांमोना बेयाव हागोन दा नाथाय जिडिआवबा 18 निफ्राय 33 इयर्स बेनिफ्राय एसआईआवबा नोंथांमोना 20 निफ्राय 33 इयर्ससिम बे पोस्टआव नोंथांमोना साख्रि मावनोबा एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रा एसएससिआव जिडिआव एप्लाइ खालामनो हायासै बेयाव ट्राइ खालामनो हागोन आसाम पुलिसाव जायफ्रा हायासै बेयाव नोंथांमोना बैसो बारबायबा ट्राइ खालामनो हागोन बिनिफ्राय एग्जाम डेट फैयोब्ला नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोनखागोन टेनसन दाला नाथाय एग्जामनि थाखाय रेडि जा फार्स्टआवनो एग्जामसो जागोन नालाय दा बेनो आरो 90 मिनिट्स नोंथांमोना टाइम मोनदों बेनिफ्राय 120 कुइसन फैगोन मोनसे हाबानो 1 मोनगोन नालाय बेयाव दंखायो एन्ड बेनिफ्राय नेगेटिभ मार्किंआ 1/3 मोननैबो पोस्टआव जिडिआवबो एसआईआवबो स' बेवहाय मिनिमाम क्वालिफाइड नेचारखौ लादों मार्क्सआ 30% एबा 36 नाम्बार मोननाय जाथारनांगोन नोंथांमोना बे एग्जामावहाय 120आव मेथ्सआव 35 दङ नोंथांमोननि सिलेबासआ बेनिफ्राय नोंथांमोननि जेनेरेल इन्टेलिजेन्स बेनिफ्राय रिजनिंआव 35 बेनिफ्राय जिकेआव एबा जिएसआवहाय नोंथांमोना 50 मार्क्सनि एग्जामखौ मोनदों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा फिजिकेल टेस्ट दङ एग्जाम जोबनाय लोगो लोगो फिजिकेल टेस्टआ 1600 मिटार्सखौहाय 6 मिनिट 30 सेकेन्ड हौवाफोरा हिन्जावफ्रा 800खौहाय 4 मिनिटआव खारथारनांगोन हौवाफ्रा बारनांगोन लं जाम्प 12 फिट हिन्जावफ्रा 9 फिट बेनिफ्राय हाइ जाम्प दङ 3.9 दङ हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 3 दङ बेनिफ्राय दाना फैबाय हाइट दा हाइटआ जोंनि एसटीआ 160 हौवाफोरा हिन्जावफ्रा 152 बेनिफ्राय सेस दङ 76.2 एक्सपेन्ड खालामबा 81.2 जाहैनांगोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफोरखौ नायनाय जाया दा बे जाबाय एसआई लेभेलनि बेनिफ्राय जिडिआबो बे सेमान दङ नोंथांमोननि हाइटआ अके जास्ट रानिंआल' 1600 मिटार्सखौहाय 5 मिनिट 40 सेकेन्डआव खारथारनांगोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 3 मिनिट 45 सेकेन्डआव 800खौ खारथारनांगोन बेनिफ्राय जिडिनि बैसो 18 निफ्राय 33 इयर्स बेनिफ्राय बैसो फिसासिना जाहैबाय नोंथांमोना 1 जुलाइ 2006 निफ्राय हागोन एन्ड जुदि देरसिनबा नोंथांमोननिया जाहैबाय एसटीआ 1991 नि 2 जुलाइसिम हागोन बे पोस्ट जिडिआव एबा 18 निफ्राय 33 इयर्स जायोबा जिडि पोस्टआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनोमोन एग्जामा डेट ओंखाराखै बे एग्जामा गुवाहाटीयाव जागोन एग्जामा नोंथांमोना इंलिश आरो हिन्दीजों एग्जामखौ होनांगोन बेनो जाबाय आरपीएफनि सिलेक्शन प्रसेस